नै जाहा आब'आ मैगं हाबाय थादोलै मुला बेदरजों अमा बेदर नै जोङो मा मा मैगं लाबोखो नाय मैगं होनानै खामानि थालिर जानो नामा थालिर नै थालिर लाब थालिर माबाबो लाबोदों मा होनो आनारस मा दे बियो अमा बेदर मुला आलु एबार अमा बेदरजों मुलाजों संनोसै सारायखौ बासिना दे जा साराया बिराद मोजां बियो आसामनिफ्राय लाबोनायसो नैबे आनारस थालिर बे दुन्दिया दाबो दुन्दिया मोनबावोसो नै दाबो माने आंथ' बावबायहाय मा दिनाव दुन्दिया मोनोमोनथाय क्रिसमास माबायाव न' डिसेम्बराव न' डिसेम्बर समाव नै जोंहा दुन्दिया होमबाबो दाबो मोनो सेरबाय नामा है नै थालिरखौ माबायदि फानदों थेलायाव बिल्डिं गोदान लुबाय थादों नै जोंनि खाथि बिल्डिं माने माबा कलेज केमेरायावलाय माथो गोसोमसो नुबाय बेयावलाय माथो मोजां नुदों मोनबाय जोंहा ओंख्रिया दुन्दिया दे एबार वाव टेस्टी ना बियो दालि रुनाय आरोना दालि स्कुवास बेनिफ्राय आलु बेनिफ्राय मा होनो सरजना होनायमोन आरो सरजना फिथाइ ड्रामस्टिक गेब्ले होजोब्बाय जोंहा नानिया एसेबां गोथाव जागौमोन नै दायो रुबोना लाबाय बेखौ एसे ओमफ्रायो थाव सेरनोसै आरो दायो थाव सेरबाय दै आयौ आंनिहाय गिस्रायो आङो थावखौ मेगनाव सेरदो जानो सेरदेरदोंआनो आखायाव मानो सेरदेरोहाय गिदिर रुनो गोथाव नुदोंना बयल खालामनायखौ रुनाय आरोना एसे खामथार' पियासा भिडिअ खालामनायफोरावसो कल फैयोहाय मा जानो बिब' बिनानाव सानैजों अमा बेदरजों मुला हा जानोसै जोंहा